Nih, na kostum menjalai दिनैबो नै जाबायानो नै जोंहा सासेया खर'खौसो जानो गाहाम मोनो गोथाव खर'आ नै जागासिनो आंबो जानोसै खाखांजोबनानैसो लिस्ट फैबायबा बाजाराव जानोसै नै नायसनाखै नङा बर' थाबाय थाबासो मेसेज हरखादों अफिसारानो गाबोन गासिबो फायजोबनांगोन होननानै नायसंखानायसो बिलासमोनाबो फैजोबदों रनसायमोनासो थांनाङा मालाय रनसायमोन माबानो मोजां जानो ना खस्थ' दिनै sedap gula gitu loh